गोजोन फुंबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि खौरांफोरावनो दङ। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय एबा जाय BODOला हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव 28था मासियाव देरहानानै सरकार दानो थांगासिनो दं एबा बिटिसिनि गोदान सरकारखौ खौरांगिरिनि गेजेरजों बरायनाय आरो गाहाम हामलायनाय बावहरो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सरबसिटी प्रसार संसद सा सानजानि महेश्वर ब्रह्म आफादगिरि बिथाङा लोगोसे UPPL दोलोनिफ्राय देरहासार जानो हानाय सा 7 दैदेनगिरिफोरनिसिमबो बरायनाय आरो गाहाम हामलायनाय बावहरदों होननानै खौरां मोननाय जादों। 1 जानुवारि 2022 निफ्राय पेन कार्डखौ बन्द खालामनाय जागोन जुदि नोंथाङा सरकारनि गोदान नेमखौ उनसंनानै मानियाब्ला। फैगौ 31 दिसेम्बर 2025 मायथाइनि गेजेराव जाय पेन कार्डफोरा आधार कार्डजों लिंक नङा बैफोरखौ ब्लक खालामनाय जासिगोन होनना फोसावदों सरकारा। बेनि जाहोनाव सुबुंफोरा इनकाम टेक्स रिफान्ड जमा होनो हानाय नङा, टेक्स रिफान्डनि थाखाय खावलायनो हानाय नङा एबा गोनां बेंकिं आरो राङारि हाबा मावनो हानाय नङा। सेलारि क्रेडिट आरो एकाउन्टनि लेनदेनखौबो होबथानो हागौ। बेफोरबायदि जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय सुबुंफोरा मावख'आरि टेक्स फाइलिं पर्टेल वेबसाइटआव थांनो हागोन आरो गाव गावनि पेन कार्ड आधार होनानै OTP होनानै कनफार्म खालामनानै लिंक आधार अपसनखौ सायख'नानै पेन कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामनानै लानो हागोन होननानै बुंदों सरकारा। खुंथाय गोहो बायनायनि उनाव गिबि खेब क'क्राझाराव UPPL दोला CWC जथुम्मा खुंदों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया खौरां मेलनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंथिदों। बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि गारांखौ बिटिआर एसेमब्लियाव आरो एसेमब्लिनि बायजोआव दैखांनो थांखि लादों। UPPL दोलोआ 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम मोनसे बेरेखा दोलोनि रल लानानै खामानि मावनो थांखि लादों। लोगोसे उर्खाव gwरा ब्रह्मनि फट'खौ जायफोर आलाय सिलाय खालामदों बै सुबुंफोरनि दैदेनगिरिफोरनिनो गुरु उर्खाव gwरा ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारिनिबो सासे गुरु उर्खाव gwरा ब्रह्म बिथाङा बिटिसिनि आरो बिटिआर दानायाव उर्खाव gwरा ब्रह्मनि बिहोमाखौ रावबो नेवसिनो हाया होननानै बुंदों बिथाङा। बन्दे भारत रेलगारिजों आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ क'क्राझाराव मैया फैदों। क'क्राझार सरायकलानि टुरिस्ट गेस्ट हाउसआव हर थाबैगोन। रायजो बेंगिरिया दिनै 5थि बिटिसि सरकारनि समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। रायजो बेंगिरिया 27 नं नाग्रेजुलि बियाबाव BJP हान्जानि गेजेराव इसिङारि दावराव दावसि। नाग्रेजुलि बियाबनि BJPनि गोदान MCLA लकी दास भजन आरो बिथांनि फंबाय दुलाल दासनि बेरेखायै बारग' EM धर्म नारायण दासनि गारिखौ सेनानै लांनो नाजानाय आरो हुमखि होनायनि अजद सिखारदों। 28 सेप्तेम्बर खालारखालि नाग्रेजुलि बाजाराव बारग' EM धर्म नारायण दासआ गावनि फिसाज्लाजों थांनाय समावनो लकी दास आरो फंबायआ बिथांखौ हुमखि होनानै गारिनि साबिखौ सेख'नानै लांनो नाजानाय आरो फिसाज्लाजों लोगोसे ट्रेक्टरजों गारिखौबो लांनो नाजादोंमोन होनना खौरां मेलनि गेजेरजों अजद खालामदों। BJPनि गोदान MCLA लकी दासनि हेंथायै धर्म नारायण दासआ गहपुर हालामनि रायजो राजाफोरनि मोनसे बानबुंथि। बिटिसिनि 6 जन नमिनेटेड MCLA सायख'जानायनिफ्राय MCLAफोरनि गेजेराव गहपुरनि मुस्रि बुदिराम बसुमतारी बिथांखौ MCLA महरै सायख'जानो लुबैदों बिथांमोना। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।